Hello, hi everyone. Welcome back to my channel. How are you all? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जोंना दिनै बाजैजों आंजोंहाय रौता टाउनावहा थांनो ओंखारबाय आरो बाजैया पिंक कुर्ति गानदों, बिथांखौ जा बिउटिफुल नुदों। ओमफ्राय नै जोंहा आखायावहाय साथाबो लाखादों आरोना, मानो होनबा अखा हाहां हाहां जाखाबायमोन आरो दानि बोथोराव माला अखा हायो माला सान्दुं दुङो जेबो बुंनो हाया आरोना, बेनिखायनो साथाया नांगौ जाखायो। अलवेज जोंनो साथा नांगौ जाखायो। सान्दुङावबो जोंनो साथा नांगौ जायो, मानो होनबा जोङो सान्दुङावहाय जुदि साथा लायाबा जोंना स्किना जा गाज्रि जायो आरोना लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोनाबो साथा लानानै बेराय आरो सानस्क्रिनखौ एप्लाइ खालामनो दाबाव। नै लोगोफोर नायदो रौता लामाया माबायदि मोजां, जेबो गाज्रि गैया आरोना, बेनिखायनो जा थाब सहैयो। ओमफ्राय नायदो लामायाबो जा समायना आरो ग्रिनारि, एकदम आं मोजां मोनो आरोना स्कुटि गाखोनोबो मालाय सालायनायावहाय। ओमफ्राय नै जोङो सफैबाय, ओमफ्राय रेनकट नायबाय आरो बाजैया, ओमफ्राय रेनकटआबो मोजांमोन आरो बाट लानाय जायासै, नेक्स्ट टाइम फैबा लानोसै होननानै दोनबाय आरो, मानो होनबा बाजैया बेखौ बायनो फैखायाखै, सेन्देलसो नायनो फैदों आरो। माने बेयावहा सेन्देल मोजां मोनोनो आरो, बेनिखायनो नायनो फैबाय बाजैनि साइजनि मोजां मोजां सेन्देल मोनो होननायखाय। मानो होनबा बाजैनो जानला मानला सेन्देला जानो नागिरा आरोना, बेनिखायनो जा खस्थ' बाजैनो सेन्देल मोननो। ओमफ्रायहाय नै बिथाङा बेखौ गाननाय नायबाय आरोना, बेखौ फसायबायनो आरो, ओमफ्राय आंबो मोजां नुदों लादो बेखौनो होनबाय आरो, गावहाबो लानोसै जाबाय आरो। ओमफ्राय नै आंखौबो गाननाय नायहोबाय आरो, बेलेग बेलेग सेन्देल गाननानै देखायबाव होननानै, मानो होनबा आङो बाजैनि आयना आरोना, आंनियाव जेखौ मोजां नुयो बेखौनो लागोन आरोना बियो। ओमफ्राय नै बेखौ गाननाय होलाय बेखौ गाननाय होलाय, मोनथाम मोनब्रैसो सेन्देल गाननाय नायहोबाय आरोना आंखौ, ओमफ्राय मोननै लानोसै जाबाय आरो गावहा, मानो होनबाला गावगायनि थाखाय मोननो बहुद थानखा नालाय, बेनिखायनो बेयाव मोननायावनो मोननाय मोननै मोनथाम लानोसै जाबाय आरो। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय अबे मोनसे सेन्देलखौ बांसिन मोजां मोनदों आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ, बाय बाय।